निउस पर्टेल चेनेल बरायनाय जाहैबाय नंगौ थारैनो दिनै 30थि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जुथुमा आरो 34थि सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जुथुमा जोङो हाबाफारि हिसाबै दिनै 28 अक्ट' बेयाव जोङो फुंबिलि समावनो साखोन सिखोन खालामनाय थिग बेदिनो मेन गेट बेखेवनाय बिदिनो आलासि जिरायसालि लोगोसे मेन पेन्डेल बेखेवनाय लोगोसे जोंनि डाइनिं हल बेखेवनाय जाबाय इतिमध्ये थिग बिदिनो जोङो डेलिगेट हल बेखौ बेखेवनाय जाबाय आरो बुलुर बादायनाय हाबाफारिनि जिथुनिखि बेखेवनाय हाबाफारिखौबो जोङो माबानाय जाबाय जोंनि बेखेवगिरि बिथांमोना थारैनो फैनानै जोंनि खामानिफोरखौ सम मथे मावबोबाय मेन गेटखौ बेखेवना जोङो बेखेवगिरि हिसाबै जोङो डक्टर सचिन दले सार गोरायुं सिमेन्ट सापरि कलेज फरायसालिमानि जों गोरायुंखौ लिंनो हांख्रायदोंमोन बिथाङा फैना जों हाबाफारिखौ जाफुंसार होबाय थिग बेदिनो जोंहा आलासि जिरायसालि मानगोनां सुकुराम ब्रह्म बारग' आफादगिरि संखं गाव पन्सायतनि बिथाङाबो जोंनि हाबाफारिखौ मोजां जाफुंसार होबाय थिग बेदिनो जोंहा रुंसारि हितेश सेक्रेटारि गोसोखां डाइनिं हल बेखौ जोंहा सानसुमा बसुमतारी बिथाङा बेखौ बेखेवनानै होबाय बिथाङा जाहैबाय आनडिभाइडेड लखिमपुर डिस्ट्रिक्ट एक्स BLD वेलफेयार ससाइटिनि मानगोनां आफादगिरि थिग बेबायदि जोंहा मेन पेन्डेल मलेन्द्र नार्जारि सारा गोसोखां जोंहा रुंसारि लीलानन्द ब्रह्म गोसोखां मेन पेन्डेल बेखौ बिथाङा बेखेवना होबाय थिग बेबायदिनो जोंहा डेलिगेट केम्पखौ जोंहा मानगोनां ललित चन्द्र बर' बिथां रिटायार एसिस्टेन्ट हेडमास्टार SB बर' हाइ स्कुलनि बिथां रिटायार्ड बिथाङा जोंनि डेलिगेट हलखौ बेखेवना होबाय थिग बेबायदिनो जोंहा बुलुर बादायनाय बे बादायनाय हाबाफारिनि मेन बेखेवगिरि महरै जा मानगोनां फैलाव मसारि चेयारमेन ITD बर्डनि जनाय बिथाङा दिनै बेखेवना होबाय थिग बेबायदिनो जोंहा माखासे हाबाफारि दंबावो जोंहा बिसम्बिनि बेखेवनाय थिग बेबायदिनो डेलिगेट सेसनावबो जानो थांगासिनो दङ बेबायदिनो देंखो मु 1, 2, 3 बादायनाय जों जिहेतु मिथिगौ दुलाराय बर' फरायसा आफादा जिल्ला वाइसै देंखो मु 1, 2, 3खौ माने बेयाव बादायनाय जायो बेखौ माने हयथ' सेन्ट्रेल लेभेलाव लांनो थाखाय बा जोंनि हारिमुखौ जौगाहोनो थाखाय बेखौ लायो निस्सय आरो बे बेखेवगिरि बिथां फैगासिनो दङ जों दान्दिसे बेखौ जों माबानाय जागोन ओरैनो जों खोनानाय बायदिबा जोंनि बे आनसलिकआव जिहेतु नैबे 11 रिंगानिफ्राय जोंनि सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै जुथुमा बे डेलिगेटआव जोंहा मिथिनाय बायदिबा 300निफ्राय 400सा सुबुङा जागोन बेयाव आरो माखासे गावसोरनि वार्कार्स थाबाय बोसोनगिरि बा दैदेनगिरिफोरबो थाबाय बिथांमोननो लाखिनो बिदिनो 450सासो जागोन आरो थिग बे माने दख'रानि जिथु थान्दै जुथुमा जोबनाय लोगो लोगोनो जिल्लानि जागोन जिल्लायाव बिदिनो 450सो थान्दै जुथुमाखौ बाहागो लानानै जों मिथिनो मोनदों गाबोन जिहेतु जोंनि मेहेरगोनां हाबाफारि दङ गाबोन जोंहा गिबियावनो फुंबिलि समाव साखोन सिखोन थिग बिदिनो बेनि उनाव जोंहा नैबे फिरफिला बिर होनाय हाबाफारि थाबाय आनसलिक आरो जिल्लानि थिग बेबायदिनो मुंख्लंफोरनि बिबार बावनाय थिग बेबायदिनो जोंहा गामिनि अपेन सेसनाव जोंहा आलासि हिसाबै जोंहा मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सारा सफैगोन थिग बेदिनो MP जोंहा रोंगोरा नार्जारि साराबो सफैगोन जोंनि सोलोंथाइ मन्थ्रि जोंनि आसामनिनो मानगोनां डक्टर रुनज पेगु सारा सफैगोन जोंनि लखिमपुर समस्तिनि MP मानगोनां जोंहा नैबे मा होनो बेखौ प्रधान बर' सारा सफैगोन थिग बेदिनो जोंहा MLA लकेल MLA जोंहा नैबे भुबन पेगु सफैगोन थिग बेदिनो जोंनि गेजेराव मानगोनां CM जोंनि BKWACनि मानगोनां मिनिस्टार बसुमतारी साराबो सफैगोन बेयाव गतिके जोंनि जे हाबाफारिया मेहेरगोनां जागोन थिग बेदिनो जोङो गामि गामि जोंनि जायफोर माने गेवलां मेलाव बाहागो लानो गोनां जोंनि रायजो राजाफोरखौ जों इतिमध्ये जोङो लिंहरखानाय जाबाय मथा मथि जोंनो 4,000निफ्राय 5,000सिम सुबुं जोंनि गुथुम जागोन जमा जागोन आरो जिहेतु गाबोननि हाबाफारि मानगोनां
रायजो सभानि एमपि गोरान नार्जारि बिथाङा फैगोन माबायदि बिहोमा हास्थायदों जे माबा मोनसे मेसेज मोजां मोनगोन जों हास्थायदो जोंनि धेमाजि जिल्ला आउट अफ बिटिआर मोनसे गोग्लैसोनाय मोनसे जिल्ला बे जिल्लायाव माने सोलोंथायानो हक बा लामा सामायानो हक बा जोंनि जिखिनि डेभेलप जानो नांगौ बे डेभेलपा जों नुनो मोनाखै माखासे जोंनि जिबायदि इनफ्रास्ट्राक्चार नांगौ माखासे जों सोलोंथाइ बिथिङावनो बुंनांगोन जोंनाव मोजां रोखोमनि कलेज गैया जोंनि फरायसाला फरायसुलिफोरा गुबुन जायगायाव थांनो गोनां जायो जों माबा मोनसे आनजाद होनोबाबो जोंनाव बेफोरबायदि माने कचिं सिस्टेमनि माबा जेबो माबा गैया थिग बिदि जों सानो आरो दा जिहेतु जेंना जेंसिबोथ' बहुद दङ जों खोनानो मोनदों जोंनि जायफोर माने टेट क्वालिफाइड टिचार बिसोरो माने गावसोरनि जाय बिदि माबायाव मोननांगौमोन साख्रि बाख्रि बेखौ मोननो हायाखै टेट पास जाना दङ बर' मिडियामनि माखासे जेंनाफोरा दाबो माने आबुं जायाखै जेरावनाखि बर' मिडियाम स्कुल बेयाव नोङो जों खोनानो मोनदों बा जों नुनो मोनदों जे गुबुन हारिनि माने गुबुन रावनि फोरोंगिरिफोरखौसो जों थिसननायखौ नुनो मोनदों थिग बेबायदिनो फोरोंगिरिफोरनि आंखाल समाजाव आरो बहुत माने बेबायदिनो जोंनि थासारिनि माखासे माबाफोरखौबो जोङो लुगैदों आरोखि मोजां सारनिफ्राय मेसेज मोननो थाखाय जों आरो लुगैबावदो जोंनि बे जाहाथे माने बिथाङा फैनानै जोंनि थासारिखौ जों बोरैहाय जों साबना हामना खालामनो हागोन बा जोंनि जायगाखौ जों बोरै जौगासार खालामनो हागोन आदब माबादों आरोखि मानो होनोबा जोङो जोंनि जायगायाव माने माखासे माने बेफोरबायदि इन्डास्ट्रि बा बेफोरबायदि माखासे माबाफोर जोंखौ नुनो मोनाखै जायनि जाहोनाव जोंनो माखासे माने मा जादों आनएमप्लयड प्रब्लेमा जोंनो सृष्टि जादों बेबायदि जायोबा जोङो खालि जों बिटिआरल' नङा बिटिआरनि बाहेरनि बर'फोरनि जिथुनिखि जोंनि माने साननाय बा मावनाय दांनायफोरा हयथ' बेक जालांबाय थागोन बेयावनो बर' माहारि हिसाबै जोंनि जौगानाया समानथाइ जानाय नङा बेयो बे समानथाय बोरै जोंनि बिटिआरनि बाहेरनि बर'फोरखौ बा धेमाजि डिस्ट्रिक्ट बा धेमाजि जिल्लायाव जोंनि बर'फोरखौ बोरै जोङो माने आवगायलांनायाव जों माने सारनिफ्राय सुबुरुनखौ जों आसा फारियो आरोखि जोंहा इतिमयधे जोंहा मोनायावबो जों हारिमु बिलिफांदों जोंहा मानगोनां जोंहा देंखोगिरि गिताश्री रामसिर बिथांजोखौ जों हांख्रायनाय जाबाय जोंहा मिसिं आर्टिस्टबो दोङो थिग सानै जोंहा मिसिं आर्टिस्ट हिसाबै जोंहा दिगन्त आरो सासे सार जोङो नुनो मोनदों बिथांमोनाबो जोंनि बे मोनाबिलियाव गाजा गोमजायै जों माने बिथांमोना बाहागो लागोन गतिके जों रायजो राजाखौ अपेन सेसनजों लोगोसे जोंनि मोनाबिलि हारिमु बिलिफाङावबो जाहाथे लैहोर लैहोर फैनाय बाहागो लायो जाहाथे हारिनि थाखाय सिन्था खालामो जाहाथे बिथांमोन रायजो राजाफोरा जाहाथे जोङो हेफाजाब होफैयो जों मानो होनोबा जों गिलिर रादाब बानायखादों थिग बेबायदि दिनैनि दिनावबोथ' जों गिलिर रादाब दङ बोथिनि ओमफ्राय गाबोननि दिनावबो जों गिलिर रादाब जों बानायखादों बिदिनो रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर फैनानै जोंखौ हेफाजाब फैनांगो आरो जोंखौ निस्सय मदद मोनगोन आसा फारिना जों रिसेपसन कमिटि बा बानजा आफादनि जानाय गासैखौबो फिन हांख्रायहरनानै गासैखौबो आं जाहाथे बिथांमोना जाहाथे जोंखौ हेफाजाब होगोन आसा फारियो गोजोन्थों